पुइलावनो खुलुमखा जत हास्तेनि लोकरकनो तै नायतंनाय जत रोंनाय रकनो जों फाइनाय सैटरडे एबा खेबा चा सालो कायबुरी सानमुंनो तयै SFI-TSU नि बदलनि अंगै जों शिक्षा भवन अभियान खालायनानै थाङै दङ ओ शिक्षा अभियान एबा शिक्षा भवन अभियानो जोंनि जे डिमान्ड तंनाय कायबुरी जे डिमान्ड ओ डिमान्डनि बिषय पुइला डिमान्ड नंखा जोंनि जे रोंनाय एबा खबा हास्ते हापांनि जे रोंनाय रकनो जे बीजेपी IPFT हापां फाइमानि सिमी ताई सेंट्रलनि बीजेपी हापां अंमानि सिमिनो आबो ओ रोंनो तरक खलाय प्राइवेटाइजेशन एबा खबा बानियानि यागो आबो तिसाइरनानै चाइतंमु नुगजागै तंखा तो जिनि ओ शिक्षा भवन अभियाननि बिसिंथि जिनि पुइलावनो खराक अंनाय जे रोंनाय जे रों अंखा इंडियानि कन्स्टिट्यूशननि फंडामेंटल राइट जत इंडियानि सिटीजन ओ एडुकेशन न माननानि राइट दंगो फियाकबा बीजेपी IPFT हापां फाइमानि पर हयते एडुकेशननि ऊपर जे बाबे बरक तामहिनते बानिया खलायनाय रंनि यागो तिसावै रनानि चाइतंमुं आबो जे खलाय दंगो आबो बेलायनो सेलंगै जों पुइला सिनि डिमान्ड नारंमुं तंनाय जे जों आबोना सेलंगै आबोना दागति मामा थाकताय सेकेंड जेटा तंनाय आबंखा नरक जत्र साइमानो त्रिपुरा हास्तेगो बीजेपी IPFT गवर्नमेंट अंगमानि पर हयते जे बाबे फी जे स्ट्राक्चार कॉलेज हिंदी स्कूल हिंदी एडमिशन फी नि जे स्ट्राक्चार जे बाबे बारे रिखा एग्जांपल जति आं साना थांके विद्या ज्योतिनि मुं रुगै स्कूल डेवलपमेंट फी नि पुइला एडमिशन नाखेनो 1500 टाका 1900 टाका जे जेमने पारे स्कूल आबहाय नागै दं आबो तो थांखानो फिया खबा माध्यमिक 12 एग्जाम जारा रंनाय बरंनि थानि एडमिशन फी सिमिसे एबा खबा एग्जाम फी सिमिसे प्राय 2900 हाय रां बरंनि थानि नागै दङ गानागिरि तबो वानामा संसा कक विशेष खलायो जिनि जारा सिनि ST शेड्यूल जारा तंनाय बरंनि बागैबो बेलेनो जोंजाल नट ओनली ST शेड्यूल लो तंनाय ओवरऑल त्रिपुरानि बिषय जारा तंनाय जत बिघरा खांग्रा रंनि बागै बेलायनो जोंजाल जों नुखा MBB यूनिवर्सिटी हाय यूनिवर्सिटी स्टेट यूनिवर्सिटी दङ हिस्टोरी तुइनो कायसा नों जति MA खलायना थांके प्राय 17000 हाय आबहाय निनि फी रग्रना नांगो आबहाय रबो नोटिफिकेशन रग नुखा सो सिनि डिमान्ड तंनाय जे आबहाय फी बारि रमानि आबना इंक्रिज मा खलायनाय हनै थार्ड जेटा तंनाय नरक साइ मानो त्रिपुरागो ताबो प्रत्येकटा स्कूल टीचर नि बेलाय क्राइसिस चलि दङ कायसा स्कूल जे स्कूल दङ ताबहिनते मात्र 2 जन 3 जन टीचर बाइसे ओ स्कूल चलि दङ सो आबहाय जति कंडीशन अंखे बाहाय के त्रिपुरानि एडुकेशन डेभलप अंनाय एडिसिनि कक तो साइना हामलिया जे आबहाय कबांमा स्कूल रगसे HM से करे सो आबहाय जों नुखा सो सिनि थार्ड जे डिमान्ड तंना जे दागति ओ स्कूल टीचर क्राइसिस दं ओ जगह टीचर नियोग खलायनानै अंथो लास्ट जे सिनि डिमान्ड तंग माने आबंखा डिस्क्रिमिनेशन जों नुखा एडुकेशन रो तुयै ताबो जे रकम तामहिनताय वानसा त्रिपुरासा मुस्लिम गानागिनी एडुकेशन तुई कायसा जाति भेद तारपरे निनि बोखे आसुं माननाय बोखे आसुं माया बोखे परि माननाय बोखे परि माया आबहाय गोबां एग्जांपल रक दङ सो डिस्क्रिमिनेशन बो गोबां थुरते अंगैतो सो जों फर डिमान्ड तुयै चा साला यानी कि शनिबार जों फुंनि 11टानि सिमी छात्र जुब भवननि सिमी जों शिक्षा भवन अभियान खालायनाय ओ अभियान जों SFI-TSU कायनि बदलनि अंगैनो जों जत रोंनाय रनो कयनाय जे डिमान्ड ओ डिमान्ड शुधु सिनि बागैया त्रिपुरा हास्तिनि जत रोंनाय ना हामजांनि बागै डिमान्ड नरनो कयनाय सिनि डिमान्ड फाइ मानजां मानाय बागै SFI-TSU आयो लक्थ